लोगोफोर बेसेबा गोबावसैमोन आङो भिडिअ'आव लाबोनो हायैया आरो भिडिअ नुजायैया। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनै माने बोथोरा मोजां, अखा हादोंमोन दहायो, अखा गारबाय। ओमफ्राय दा खोमसियानो दङ, आं दहाय बुंखाबाय। बरिया। माबोरै दं लोगोफोर? खबर सबर मोजां ना? कमेन्ट खालाम। आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज सापर्ट खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। नोंथांमोन सापर्ट खालामोब्लासो भिडिअ बानायनो थाखाय मटिभेट जागोन आरो गोसो जागोन। दा आं नोंथांमोननो दिनै आङो बे दुब्लिखौनो देखायनोसै दिनैहाय। देग्लायनि दैज्लाङा माबोरै जाखो आरो दा बेसिबांसिम आवगायदों। अलमस्ट जोंनि गामियाव फ्राय जोंनि गामि माने जोंनि एरियायाव दा जोबसिगोनानो माइ गायनायफ्रा, फ्राय हाबायानो। माइआबो दानिया एडभान्स गोजा, माइ गोदान गोजा गासिबो। माइ गोदानखौनो गायखायो बांसिन, एडभान्स गोजाखा। हासिगोनानो। दे नायलांबाय था, आं जाखिनि देखायनो हायो दुब्लिखौ, बेखौ आं देखायनोसै। दिनैनि भिडिअ'आ बेनो जागोन, जेबो गुबुन बेवहाय हाबदेरनाय नङा। नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांदो। आरो आंनि भिडिअ गोदानब्ला नोंथाङा प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम। दे। बोथोरा ओरैबायदि मोजां जानानै दङ दा, माने गरमबो नङा, अखा हानायमोन नालाय, अखाया हानानै दा गारबाय। एसे खोमसि जानानै दं, ओरैबायदि साइस जाबाय। बे दुब्लिफोराबो नै माइजों फिलाप जाजोबनोसै आरो। माइआ गायखांनायफ्राव अबेबा अबेबा एकदम मालाय नै गोथां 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 जाबाय। माइ सोमखांनाय ना मा होनो बिदिखौ। बोरैबा ओमफ्राय बैसो दोनै गोथां गोथां जाजोब्बाय सेस। ओमफ्राय दुब्लिया माइजों फिलाप जाजोबसै, बारा गोबाव नांनाय नंला। साननैसोल' नांसिगोन, होनबानो फिलाप जाजोबसिगोन आरो साननैसोबाथाय। ओरै साना हाबथारनोसै नै, सानखौ नुहुरला, हाब्बायानो खोमा नुहुरला। अदे दंफाङा, आं दंफां सिङाव जिरायनानै दङ दा। बिराद साइज दंफां इयो। ओरैबायदि समायना नुखाबाय नै दुब्लिखौ, माइजों फिलाप। एसेल' दंसै गेजेरफ्राव, बिसोरबो गायखांसिगोन। फुरा ओरै बे दुब्लि, माइ दुब्लि गोजा, माइ फोथार। बेसेबांबा गोजान, ओइ हाजोखौ नुहुरलायगोन आरो ओरैबो ओरैबो। ओरैबो बे दंग', बेजों दै लाबोयो। दै लाबोनानै नैबावहाय दुब्लियाव सोबाय आरो बे दंग'। ओरैनिफ्राय लाबोयो, बै बान्दो दं, बान्दोनिफ्राय लाबोनानै दंग'जों लाबोबाय दुब्लियाव थ्रोब बे। ओमफ्राय दा नैबे दंफां सायाव जिरायो, बार जायो बरिया। नैबे दंफाङा ओरैबायदि मोजांखा आरो नैबे दंफाङा। बे फांसे, बै फांसे, ओमफ्राय नैबे फांसे। ओरैबायदि मोजां बार नांखागोन आरो बाहाय गरमाव, जुदि फांखा सांखा कारेन्ट सारेन्ट गैयाब्ला। बे दंफांनि सिङाव थानानै बार जानो हायो आरो, दंफांनि सिं माने नैबे दंफां सायाव थानानै। ओरैबायदि ग्रिनखा बिलाइआबो नै, ओरैबायदि सलिड। बरियाखा। सिख्लाफ्रा कमेन्ट खालाम, सोर सोर दुब्लियाव थाङो, खोथिया फुयो, माइ गायो। आरो सेंग्राफ्राबो कमेन्ट खालाम, सोर सोर दुब्लियाव थाङो, हालेवो। प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। माइखौथ' गायनाय समाव गायखानांगोन। अननानै खोन्थाहर, जाय जाय दुब्लियाव थाङो, माइ गायो, खोथिया फुयो, हालेवो, खोन्थाहर दे। बेबायदि भिउ।